राजु नार्जारि नोंथाङा मबेयाव नुवा जोंनि आशा कर्मिया बे बिटिसि एरिया मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेराव जोङो आशा कर्मिखौ बेबादि PMGY न'खौ जोङो सार्भे खालामदों होननानै बोरै बुंनो हाखो? आशा कर्मिखौ बेबादि न'नि सार्भे बानायदों होननानै बुंनाया नंखाय, बे जानो हाया। बेबायदि फोसावनो नाङा सार, जों नोंखौ मान होनानै बुङो। राजु नार्जारि नोंथाङा राजनितिजों लानानै जोंनि आशा कर्मिखौ बेबायदि एथ'ग्राम माने बदनाम होनो नाङा। सरकाराव थानाय हिसाबै जोंखौ अननांगौसोमोन, नाथाय बेबायदि फाननो नाङा, बेबायदि बुंनो नाङा। जों दुखु मोनदों राजु नार्जारि सार, बुंनांगौबा बहुद खोथा दङ। नोंखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन, थेवबो नों मोजां बाथ्रा बुंनो हायाखै। सेरफांगुरि जनता कलेजाव थांदों, आं लोगो हमदोंमोन सार प्रमद बर' सारखौ, नाथाय नोङो मोजां बिथोनखौ होनो हायाखै। नाथाय जोंखौ मानो फानखो? गोरोन्थिखौ नों बुजिनानै लायोबा जोंनिसिम मान बाव हरनानैबाबो नोङो माफ बिनांगोन, आरो जों माफ बियाबा बिनि गेजेराव जोङो नोंनि थाखाय जों एक्सन लानाय जागोन। कर्मिया बेयाव जथुमनायनि गोनाङा जाहैबाय साननै सानथामनि सिगां 15 तारिख अक्ट'बरनिफ्राय जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनदों। बे नुनो मोननाय खामानिया जाहैबाय जोंनिनो बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि राजु नार्जारिया जोंनि आशा कर्मिनि सायाव बहुद माने नङै खोथाखौ नंगौ बायदि ससियेल मिडियायाव दिरुनदों। बेयाव जों नुनो मोनदों आशा कर्मिया दि बेयाव जोङो लोब्बा दं होननानै जोंखौ बोरै मिन्थिखो? दिनै जोङो आशा कर्मि हिसाबै गावनि खामानियावनो जोंहा बेस्थ'खा। बेवहाय जोङो मालाबाबो राजनितिजों जोंहा लोब्बा गैया, आरो राजनितिनि बेलायाव जों आखाइ गैया। दिनै जोङो बे राजु नार्जारिनि ससियेल मिडियायाव होनायखौ नुनानै जोङो एसे दुखु मोनदों। राजु नार्जारि नोंथाङा मबेयाव नुवा जोंनि आशा कर्मिया बे बिटिसि एरिया मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेराव जोङो आशा कर्मिखौ बेबादि PMGY न'खौ जोङो सार्भे खालामदों होननानै बोरै बुंनो हाखो? सार नोंथाङा बेबायदि बुंनो नाङामोन जे जोङो दिनै आशा कर्मि हिसाबै जोङो आशानि खामानिसो मावगासिनो दङ, आरो बेयाव नोंथाङा बोरै बेबायदि ससियेल मिडियायाव जोङो आशाखौ बेबायदि बुंनो हाखो? जों आशा कर्मि बायदि आशा कर्मियैनो जोङो बे जोंनि NRSM नि जायनाखि खामानि मावनांगौ आशा कर्मि हिसाबै बिमा रैखाथि, गथ' गथायनि रैखाथिनि थाखाय जा खामानियानो जोंहा बेयावनो बेस्थ'खा। जोंखौ बेबायदि अननाय भाबै आशा कर्मिखौ बेबायदि न'नि सार्भे बानायदों होननानै बुंनाया नंखाय, बे जानो हाया। बेबायदि फोसावनो नाङा सार, जों नोंखौ मान होनानै बुङो। राजु नार्जारि नोंथाङा राजनितिजों लानानै जोंनि आशा कर्मिखौ बेबायदि एथ'ग्राम माने बदनाम होनो नाङा, ससियेल मिडियायाव होनो नाङा। नोंथाङा थारैनो जोंनि आशा कर्मि बिटिसि मोनब्रैनि जे क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरिनि आशाफ्रा बेसेबांबा गोदाव सोराव निखावरि बायदिसो जों बेथन एसे जों खामानि मावबोदों। नाथाय नोंसोर सरकाराव थानाय हिसाबै जोंखौ अननांगौसोमोन, नाथाय बेबायदि फाननो नाङा, बेबायदि बुंनो नाङा। जों दुखु मोनदों राजु नार्जारि सार, बुंनांगौबा बहुद खोथा दङ, नाथाय दिनै जोङो अननानै जों बे खेबसेखौ कनसिडार होबाय। नोंथाङा दिनै जोंनिनो बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसि, जों मिथिगौ नोंनि थंखौबो, बबाव थायो बबाव थाया, जन्म जायगा बबाव। जों आशा कर्मिखौ गोदाव सोरावखौ नुखानानै बेबायदि एथ' गाज्रि बाथ्राजों जोंखौ बेबायदि नारसिननानै होनो मोना। जों राजनितिखौ लोब्बा गैया, आरो जोंखौ बासायनांगोन। जे नोंथाङा जुदि साननो गोनांबा नोंसिनि बेबायदि बिटिआरनि सोलिनाय समाव जोङो बहुद नोंसोरखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन जे प्रमद बर' सारखौबो मान होनानै बुङो। जोङो डिस्ट्रिक्ट लेभेलै डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो होसो क'क्राझारावबो जों नोंखौ लोगो हमदोंमोन, जोंनि बेथनफोरखौ बारायनायनि खोथा होननानै अननांगौसोमोन। दिनै दतमा बायदियाव मडेल हस्पिटालाव थांबा जोङो नोंखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन, बेवबो नों मोजां बाथ्रा बुंनो हायाखै। सेरफांगुरि जनता कलेजाव थांदों, आं लोगो हमदोंमोन सार प्रमद बर' सारखौ, नाथाय नोङो मोजां बिथोनखौ होनो हायाखै। नाथाय जोंखौ मानो फानखो? बे नोङो फाननो नाङा। जों बुङो बे बिटिसिनि जोङो क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरिनि आशाफोरनियाव नोङो जेरैबाबो नों बे ससियेल मिडियायाव हगारनायखौ नोंनि गोरोन्थिखौ नों बुजिनानै लायोबा जोंनिसिम मान बाव हरनानैबाबो नोङो माफ बिनांगोन, आरो जों माफ बियाबा बिनि गेजेराव जोङो नोंनि थाखाय जों एक्सन लानाय जागोन। आं आशा कर्मि हिसाबै
आं बेखौ गोरोन्थिखौ नुनाय हिसाबै बेखौ बुंनानै आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।